गियाना मानसिनि मोखांखौ गोजों खालामो आरो खेबजोंसुं मोखांनि स्रांखौ सोलायहोयो। राजाखौ मानि, राजानि हुकुम मानिखौ मानिनानै थाबाय। नोङो फोरबोनि मुङै साना हौवा समाय दाला। जेब्ला राजाया नोंनि सायाव राग जोङो, अब्ला नोङो राजानि सिगाङाव दाथा। मानोना राजाया जिखौनो इच्छा जायो बेखौनो मावनो हागौ। मानोना राजाया गावनि इखथियारजों हुकुम होगोन, बिनिखाय बिनि जेङा सोर बादिनो हागौ? जेसे दिन नोङो बिनि हुकुमफोरखौ मानिगोन, एसे दिन नोंहा मुंबो जिंगासिनांगौ गैया। आरो गियानि मानसिया माब्ला माब्रै थानांगौ बेखौ मिथिखागौ। मोनफ्रोमबो खामानिखौ मावनायनि सम आरो लामा दङ। अब्लाबो मानसिहा गेदेर सैनांनायफोर थायो। उनाव मा जागोन बेखौ जोंनि सासेयाबो मिथिया, आरो बेखौ जोंनो रायथिनो हानाय सोर दं? रावबो गावखौ थैनायनिफ्राय बासायनो एबा गावनि थैनायनि दिनखौ फोलावनो हाया। बे रोनथिलिनिफ्राय रावबो खारग'नो हाया। जोङो सोलायनानैबो गनायनि लामाखौ दिहुननो हाया। संसाराव जानाय बेफोर बिसयखौ आङो नोजोर होनानै नुबाय। संसाराव जायनो इखथियार मोनो बेनो गुबुनफोरखौ सैहोयो। औ, दुस्थु मानसिफोरखौबो फबजानाय नुबाय। आरो जे नोगोराव बिसोरो दुस्थु हाबाफोर मावदोंमोन, बे नोगोरावनो फबनानै गोथैसालिनिफ्राय फैफिननाय समाव बिसोरनि सायाव मानसिफोरनि बाख्नायनायखौबो खोनानो मोनो। बेफोर गासैबो नंखाय बाखायल'। मानसिफ्रा इनाय खामानिखौ मानो मावो? मानोना इनाय मावनायनि बिथाइखौ थाबनो मोनजायो। सासे पापी मानसिया सानथ्र'हायै इनाय खामानिफोर मावनो हागौ, अब्लाबो बिसोरो थांनानै थायो। आन्थाय आङो मिथिगौ, जायहा इसोरखौ गियो बिसोरनि सायाव गाहामा सफैथारो। बिसोरनि प्राणा सायखंबादि आरो गोबावबो थांनानै थानाय नङा। संसाराव बेबादिनो नंखाय बाखायानो जागासिनो दं। संसाराव मा जादों नायदो। दुस्थुफोरनि मावनायाव खायसे धोरोमिया मानसिफ्राबो सैनांदों, आरो धोरोमियाफोरनि थाखैनो दुस्थुफ्राबो मोजां बिथाइ मोनदों। आङो बुङो बेफोर गासैबो नंखाय बाखायल'। बेनिखाय आंनि उपदेशा बेनो, मानसिया रंजानांगौ। मानोना थांनानै थानाय समाव मानसिया जायै लोङै रंजानायनि बाहेरे आरो गुबुन मोजांसिन गैबावलिया। संसाराव थांनानै थानाय समाव बेखौ मावनो इसोरा होबाय। गियाना मा? जेब्ला आङो बिखौ मिथिनो आरो फिरथिमायाव जानाय घटनाफोरखौ बिजिरनानै नायनो थाखाय देहेन खालामो। मानोना खायसे मानसिफोरहा हर सान उन्दुनाय गैया। अब्ला आङो इसोरनि गासै मावनायफोरखौ नुनो मोनबाय। मानसिया बेफोरखौ देहेन खालामनानै मोनहासनो हाया। मानसिया हाजासे हास्थायनो हागौ, आन्थाय जेब्लायबो साननानै दिहुननो हानाय नङा। गियानि मानसिफ्रा हाजासे बिजिरनानै दिहुननो हास्थायनो नाजानो हागौ, आन्थाय बिसोरबो मोनहासनो हाथारनाय नङा। आङो सानै सानै बेखौनो मिथिबाय। अननायानो जाथों एबा मुगैनायानो जाथों, मानसिया बेखौ मिथिया। मा धोरोमिया, मा दुस्थु, मा मोजां, मा गाज्रि, मा गोथार, मा पापी, मा खुलुमग्रा, मा खुलुमि, बेयाव रावबो सायख'जाया। मोनसे बिसयानो बयनिबो सायाव सफैयो। मोजां मानसिनि सायाव जेरै, पापीनि सायावबो बेबादिनो। समाय लाग्रानि सायाव जेरै, समाय लानो गिग्रानि सायावबो बेबादिनो। संसाराव बेनो दुखुनि बाथ्रा, सासेनि सायाव जेरै घटनाया सफैयो, बेबादिनो साफ्रोमनिबो सायाव सफैयो। मानसिफ्रा संसाराव जेसे गोबाव थांनानै थागोन, एसे गोबाव बिसोरनि गोसोआ गाज्रिजोंनो बुंफबनानै थायो, आरो बेबादिनो बिसोरो थाबनो थैनानैबो थाङो। आन्थाय संसाराव थांनानै थानाय साफ्रोमबो मानसिफोरहा आसा दं। थैनाय सिंहनिख्रुइ थांनानै थानाय सैमाया गाहामसिन। औ, जायफ्रा थांनानै दं बिसोर बयबो सानसे थैगोन होननानै मिथिगौ, आन्थाय थैनायफ्रा मिथिया। बिसोरहा जेबो मोनदेरबावनांगौ गैलिया, मानोना बिसोरो साननो रोंलिया। बिसोरनि अननाय, बिसोरनि मुगैनाय, बेफोर गासैबो थैनायजों लोगोसे जोबलाङो। बिसोरो संसारनि मुंबो बिसयाव लोगो लाफानो हाया। नोङो जा आरो रंजा खुसियै गावनि द्राखा बिदैखौ लों। मानोना नोङो जेखौनो मावो बेखौनो इसोरा नाजावखाबाय। लागारबो नोंनि सिगाङाव रंजानाय आरो खुसिया थाफ्लायथों।
इसोरा नोंनि बे उदायि प्राणखौ जेसे गोबाव संसाराव लाखिगोन एसे गोबाव नोङो गावनि अनजाग्रा बिहिजों रंजा बाजा थादो। मानोना संसाराव खामिनाय समाव बेफोरनो नोंनि मावनायनि मोननांगौआ। थांनानै थानाय समाव नोंनि आखायाव जे खामानिफोर सफैयो नोङो बेफोरखौ गावनि हानायमानिजों मावदो। मानोना नोङो गोथैफोरनि जायगायाव थांथारनांगोन। बे जायगायाव मावनाय दांनाय साननाय सोलोंनो गोनां बेफोर मुंबुआनो गैथारलिया। आरोबाव आङो मोनसे बिसय गोसोखांबावो। गोख्रैथार खारनो हाग्रा मानसिफ्राबो लागारबो देरहाफ्लायनो हाया आरो बिरफ्राबो रोनाव जै जाफ्लायनो हाया। गियानि मानसिफ्राबो लागारबो गावनि नांगौखौ बुथुमफ्लायनो हाया। बुद्धिमान मानसिफ्राबो लागारबो धोनियै थाफ्लायबाय थाया। मावनो गोरों मानसिनि बिसायाबो देरलांफ्लायबाय थाया। गाज्रि बरादा साफ्रोमहाबो सफैयो। नों जेब्लायबो बुंनो हाया नोंनि समा माब्ला फैगोन। जोङो फानाव नांनाय दाउसेन आरो जेयाव नांनाय नाफोर बादिसो। गाज्रि समखौ जेब्लानो जोङो सफैनाय नङा होननानै सानो अब्लानो मानसिफोरनियाव निदाना सफैयो। गियाननि खौरां लानानै आं संसाराव बे घटनाखौबो नुबाय आरो गियानानो गासैनिख्रुइ देरसिन। मोनसे उन्दै नोगोर दंमोन। बे नोगोराव बारा मानसि गैयामोन। सानसेखालि बे नोगोरखौ सासे बोलोग्रा राजाया आक्रमण खालामहैदों आरो नोगोरनि सारिगिदिं बेंखननानै दुंखननाय गरखौ सिफायनो थामथिम जादों। बे समाव बे नोगोराव सासे हावरिया मानसि दंमोन। हावरियाब्लाबो बिहा नोगोरखौ बासायनो हानाय बुद्धि दंमोन, नाथाय बिखौ रावबो गोसोखांबावाखैसै। बेनिखाय आङो बुङो जरनिख्रुइ गियाना देरसिन। नाथाय बे हावरिया मानसिया जे एसेबां गियानि बेखौ रावबो सानाखै एबा बिनि बुंनायफोरखौबो खोनासङाखै। मूर्खनि जथुमनायाव सासन खालामग्रानि हज्रि हज्रि बुंनायखौ खोनासंनायनिख्रुइ सासे गियानि मानसिनि लासै लासै रायनायाव खोमा होनाया गाहामसिन। आगजुफोरनिख्रुइ गियाननि बोलोआ मोजांसिन खामानि होयो। नाथाय सासे पापीया गोबांथार मोजांखौबो नस्थ' खालामो। जेरै थैसननाय थाम्फैया थाव मोदोमनाय फानग्रानि गासै मोदोमनाय थावखौ नस्थ' खालामनो हायो, बेबादिनो मूर्खनि इसेल' गाज्रि मावनायानो मोजांफोरखौ साग्लोबजोबनो हायो। जेखि जाया गियानि मानसिनि गोसोआ न्यायखौल' सानो आरो मूर्ख मानसिया इनायखौसो मावो। मालायफोरनि सिगाङावबो बिनि साननो रोङिया फोरमान जायो आरो बियो गावखौ मूर्ख होननानै गावनि आखलजोंनो साफ्रोमनोबो नुजाहोयो। सासन खालामग्राया नोंनि जेंना राग जोंब्लाबो नोङो गावनि जायगाखौ हगारनानै होनो नाङा। नोङो गुरैयै सैनानै थायोब्ला नोंनि गेदेर अपराध मावनायाबो नागारजागोन। सासन खालामग्राफोरखौ इनाय मावनाय आङो संसाराव नुनो मोनबाय आरो मूर्ख मानसिफोरनोबो गेदेर बिसय होनाय आरो धोनि मानसिफोरखौबो गाहायाव थानाय नुनो मोनबाय। लेंफोरखौबो गरायाव गाखोनानै बेरायबायनाय आरो गियानि मानसिफोरखौबो लेंफोर बादि आथिंजों थाबायबायनाय आङो नुनो मोनबाय। जाया हाखर जावो बियो गावनो हाखराव गोग्लैयो आरो जाया इन्जुर आरो अन्थाइनि गरखौ सिफायो बियो गावनो जिबौजों सौजायो। अन्थाइनि खामानि मावग्राया अन्थाइजों दुखु मोनफिननो आरो बन सिनग्राया बनजोंनो दुखु मोनो। उना लाबानो जाया रुवाखौ बाहायो बियो रासिन बोलो होनाङो, नाथाय गियाना मानसिखौ देरहाफ्लाय होयो। मोन्थोर खनग्राया मोन्थोर खनफुनायावनो जिबौजों सौजाब्ला मोन्थोर खनग्राहा मा लाब। गियानि मानसिया गावनि बाथ्राजोंनो मान मोनो, नाथाय मूर्खआ गावनि बुंनायफोरजोंनो गावखौ नस्थ' खालामनानै लायो। बिनि खुगायाव मूर्ख बाथ्राया ओंखारजेनो आरो जावलियानि खौराङावसो जोबहैयो। मूर्ख मानसिया बाथ्राखौ बुंगारलाङोल', उनाव मा जागोन बेखौ रावबो मिथिया आरो थैनायनि उनाव मा जागोन बेखौ रावबो बुंस'नो हाया। मूर्खफोरनि मावनाया बिसोर साफ्रोमखौबो सैहोयो, मानोना नोगोराव बबे लामाजों हाबनांगौ बेखौ बिसोरो मिथिया। जे हादरनि राजाया बैसो गोरलै आरो लेंफोरजों दैदेनजायो आरो दैदेनग्राफ्राबो हरफामानि जाग्लुंनाय लोंग्लुंनायाव गोदोयो, बे हादरा दुखुआव गोग्लैयो। नाथाय जे हादरनि राजाया सानसुमै आरो दैदेनग्राफ्राबो लोंग्लुंनाय फेग्लुंनायाव थाया, समबादि जायो आरो गाव गावखौ मोजाङै दैदेनो, बे हादराव गोजोननाया थायो।
बानानै सोरबाया न' उखुमखौ फोसाबा लाबानो थायोब्ला बिनि न'नि उखुमा सेरगोन आरो बे न'आ सेवलांगोन। जानाया नोंखौ रंजाहोयो आरो द्राखा बिदैया नोंखौ खुसि खालामो, नाथाय नोंहा थाखा गैयाब्ला बेफोरखौ नोङो मोननो हाया। राजाखौ सावदाहो, इनाय दाबुं खोमाबो आरो धोनिखौबो सावदाहो। नोंनि उन्दुनाय खथा सिङावबो इनाय दाबुं खोमा, मानोना दावसेनफ्रानो बे खबरखौ लांगोन आरो नोंनि बुंनायखौ रायथिहैगोन। इसोरनि बाख्नाय जानाय जाथोंसै। प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। नोंथांमोना जि बोसोनखौ खोनासंगासिनो दङ, बे बोसोना राजा गियानि सल'मन लिरनाय उपदेशगिरिनि 8 बालाब, 9 बालाब, 10 बालाबनि बोसोन एबा बाथ्रा। आसा खालामदों नोंथांमोना बे बोसोनखौ खोनासंनायनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो बाथ्राखौ सोलोंनो हादों आरो गियानखौ मोनदों आरो आशीर्बादखौ मोनदों होनना फोथायदों। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, गोदान सोरबा जुदि फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, मोनसे लाइक होदो आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो, जेन बयबो बे बाथ्राफोरखौ खोनासंनानै इसोरनि आशीर्बादखौ लानो हायो। थेंक इउ।